We want justice. Long live, long live, long live. Long live, long live, long live, long live. White hair, long live, long live, long live. Sana cha kisa na tanzania lagya. Buagra, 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 buagra. Coba coba चले ना. Ayo sir hotel खुलांग में बंद मत खाइलो. होटल खुलांग में बंद मत खाइलो. Sotni khuwa, sotni khawa, kami kamiwa, goli goliwa, kami kamiwa, kila bazara, kila bazara, sotni khuwa, sotni khawa, putoi pura. Kiriya, tano sana bangun chen kemano lachiya. Tano mana bangun chen kemano kiriya. Long live, long live, long live. Buagra, long live, long live. Buagra, long live, long live, long live. We want justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. हमारी मांगे पूरी करो. पूरी करो, पूरी करो. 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 सर होटल बंद करा बंद करते হবে. করতে হবে, করতে হবে. सर होटल बंद करा बंद करতে হবে. করতে হবে, করতে হবে. করতে হবে para para wa hinga hari para wa sotni khawa sotni khuga sotni khawa amarpura sotni khuga dila bazara khayarpura amarpura amul udaipura ganasarawa biluniyawa sotni khuga uttor dakhin sotni khawa sotni khuga goli goliwa sotni khawa udaipura khayarpura amarpura biluniyawa sabruma buagra long live buagra long live. नवंबर 2024 चिनी 30 बागमा किला निंगै जों ब्लाइक खादु माने पांदा जों तिनि योग या तो तैफानो जों मा खाइले हा त माने हमाले जों कयेक दिन 2-3 दिन सिगां जों खोनाखा जे उस्मानत प्लेस न जे चिनी महाराजानि चिनी त्रिप्रासानि जे हुकुमनो सबाइवे और 5 स्टार होटेल सनानाहि हमानि न बनो जों ब्लाइक चिनी त्रिप्रामता 30 बागमा निंगै जों ब्लाइक जलेबो कन्डाम खाइबो माने हमाले जेफा सरकार ओंथों जों बुस्तिबानि नांबो सिनि लाइबुमा सिनि लाइबुमानो जों सेपें कलसा हासिं कलसाफा जों सुकमाया हानिबांगै ताबक जे जारा बीजेपी व गवर्नमेंट तंनाय स्टेट नि गवर्नमेंट चिफ मिनिस्टार ओंथों बरनि थानिबा सिनि ब्लक कमिटी तिप्रामो थानि तरफ थेके सिनि रिक्वेस्ट दंनाय दाइति के जे पुष्पवंत प्लेस न जे 5 स्टार होटेल सनानाहि तो माने दाइति बन्द खाइदे हायके सिनि किला तिप्रामो था नि तरफ थेके वाइटीएफ टीडब्ल्यूएफ ते छारा त्रिप्रासा सुप तंगया हानिबांगै दाइतियमनो स्टप खाइदे हायके बुसकांगो ते बुसोबा कतो ते हर सिंनै त्रिप्राव जदि शृंखला खाइबै शान्ति सम्प्रीति खाइबै बा सबका साथ सबका विकास के जदि तंगा मुसुंगा हांके तब पुष्पवंत प्लेस न 5 स्टार होटेल सनानाय हमाना दाइति बन्द खाइदे हाया हांके त्रिप्रासा कुनो दिन सुप खाइ तंगया हानिबा आं जत्त सिनि त्रिप्रासा सिनि सारा त्रिपुरानि कुंथाय बारानो कयबो फाइदि जों जत्त करा खाइबो चबा बुसकांगो सिनि लाइभ सिनि हिस्टोरी जों बनो कथां नारवानि न जत्त खाकराक बाय खाइबो बुसकांगो जदि ना हाके तै बुसबा कत जों आन्दोलन खाइनाय होनै जत्तनि थानने कबं मोनारगै दिनै आनि कक समान अर पारका सरनो बेलेके हामबाय जों तिनि बागमा ब्लक कमिटी वाइटीएफ टीडब्ल्यूएफ टी प्रमथानि बिसिनते चिनी पार्टी ऑफिस किला ब्लॉक कमिटी निते आरो निके मसल जेली खाइबै आयं बागानबारि गुरिबै फाइबै जों तिनि अर जागा फाइबै जों अम पाइथानि जराखा अमन जों मेसेज हरने नायबो जों ब्लॉक कमिटी किला निङै जे जेबाबे साले सकांगो बार्निं इशु थांमाने चिनी पुष्पा बान्ता प्लेस चिनी 700 बছর सकां तांमाने अ प्लेस न सबाइबै 5 स्टार होटेल टाटा स्ट्रक बायख्लायनाय खामानि आमनो कोनो मतैनो सम्भवया साजाया जों अमनो एकेबारे खादुइनो कन्डेम खाइबो अमनो डिस्ट्रिक्ट आकुन सनखायनि इंथों चिनि स्टेट गभर्नमेन्टनि टुरिजम डिपार्टमेन्टनि कर्तृपक्ष ते स्टेट गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रीजों कइनाय अमनो डाक्टर
उद्र खायनाय नोंथों जेबाबे उ स्टेप सामं खायमानो अमनो मथागै चिनि तिप्रासानि हुकुमो मुकुमो चिनि तिप्रासानि आइडेन्टिटी जों चिनि तिप्राबो सिनि जामोनो चिनि राज राजा रंनि नक कसा प्लेस कसा अमनो तैबिनो जों चिनि हुकुमो मुकुमो ते अमनो तैबिनो जों गर्व अमो चिनि प्राइड अमो चिनि गर्वनो जों कोनो मतैनो देवलिस खायनो मोसुयो अनो कोनो मतैनो जों सकमाने मोसुयो हायसे अमनि बिसिं तैसे जों थानसां फाइ दं हायसे जों ताबक फानो थानसेनो जराबो तिप्रा मथा थानसेनो जराबो जुदिसि এই অবস্থাকে ত্রিপুরা রাজনীতি চিনি সিনেমং হুকুম মুকুম অমহাইকেনো নষ্ট খারেনি থাং টংখাंखे অজরাবো ত্রিপুরা মথনি বিসিংতৈ जों কোন মতনে সিনি সিনিকে তাওই মায়া হাসি অমনে বাংইনো जों ত্রিপুরা মথার ওরাম চিনি তিনিকে কিলাও দङ কিন্তু বিভাগ জাগাবोनो পুরা ডিস্ট্রিক্টनो जों অমহাইখাইबिनोसो কন্ডেম খাইনে তে অমহাইকেनो বিপ্লব মিছিল খাইনে মশাল মিছিল খাইबिनो চিনি এই নক চিনি সিরিসিটিনি নক চিনি বুবাগ্রানি নকनो जाहाते কোনো মতনে देरारयाते नष्ट खायो सबाइबै जों हटेल खानायनि रया हासि जदेबो जों हटेल खानायनि मोसो खायाखै किसा आउन जागार खाइबै खाइदि ककरि हासि जेफा जागाबोनो रां पैसा बाय सुया हासि जेनि हुकुम र आसक कसा कदक आसक कहा गना अमा बायसे जों सिजाक तम अमनो जों कोनो मतेनो सबाइबानि नाया बनो बांबै अमनो मेसेज जोंथों सारा त्रिपुरा गनांबै आर अमनो जों वानसो जाहाते डिपार्टमेंटनि जरा कर्तृपक्ष तनाय अमनो डिस्ट्रिक्ट आकर्षण खायनिंथों जाहाते अमनो दायित्व उद्र खाइबै सामं मथाथों हायसे जेहेतु अम बेलेनो बार्निं इशू अम उसुबाय थायो हायसे अम उसुबाय थाखांखे बेलेके हामनाय तबे ओ सामं जुदि चले थाखांखे अतिप्रा राज्यआव बेलायनो बयाबो हंगनि चान्सेस हायसे बने बांबै बने सकांनो जों मेसेज खाइबो जेहेतु जों अब सिनि जिकनते सिनि अमहाय जोंनि सभानि बिसिंथि जों मिसिलनि बिसिंथिनो जों सारा त्रिपुरा गनांगैनो जों मेसेज होनो मोसुबो अमनि बिसिंथिनो मथाने ओंथों राज्य सरकार हायसे मथाय आंखे अमनि परिणाम बाहाय बुसु कतर ओंथांनाय अम साइमाय हायसे त्रिपुरा मथेने आइडियोलॉजीनो अम हायसे जेफोराव चिनि हुकुम समाजानो चिनि दफा कमानाय जेफोराव चिनि हानि बांगै जेफोराव समस्या जंजाल तंखे आरो त्रिपुरा मथा बासाय फाय हायसे मन बांगै जों दिनै चिनि किल्लानि ओंगै त्रिपुरा मथानि जत वाइटिएफ टी डेभलप जत बाक्साखे खाइबै जों अमनो कन्डेम खाइबेनि मा आंलायबो हायसे बसकांगो तैबो कतर ओंनाय हायसे बने बांगै जों जत टियार तंगो बसकांगो तैबो कतर आन्दोलन खाइने बांगै हायसे आसो नोंसों जतना हामबाय जत वाइटिएफ त्रिपुरा टी डेभलप और जत फाइमा जानाय न दिनै मेन जों खादुमानि रेलिंखे दिनै आगिनि दिनै महाराष्ट्र जे नक तांख्लांमानि बनो हटेल सोनामानि थां के अमाहायखे तैबो सोंसिनाय दिनै जे आदार स्टेटआव नायनो हायखे दिनै राजारंनि बरम बेलाय दं बै नायनि पर्यन्त थां सिमालंबो डास्टबिन खिबिजागो नावंबो दिनै काहा बय दगबो हुबै सकमा जागो जों अमन वासक थाय नायनो हायखे सिकन हायखे जों नोगो फियाबा म कतरमा चिनि गंथाय बारा चिनि समाजनो सोख्लगमानि बांगै ते कोनो अंगा नांगया चिनि हिस्टोरी सकमादि चिनि नक सकमादि जोंनो जाति बाय जाति खागदि बनो बरंनि नायमो हाइन बांगने जों अम खाइबानि बेलायनो जाया जों बनो सेलेंगो जों बनो खाइ हायखे बसकांग तैबो सभा कतर खानाय हाय हायखे बसकांग तैबो फाइट खायनाय आं तैबो कयनानो मोसुगो चिनि डॉक्टर मनोज साहाजी प्रधान मुख्यमंत्री ब अमरनो काहेके नायबो जाते चिनि त्रिपुरासा समान भाबे विकास होथों जों बाहायके तैबो कुतकानाय बनो नायबो ब समान भाबे तंगरबानि होथों आसक सायनि हामबाय पहिला ससियेल मिडिया रंनो जोंनो कभार खालफिमनि बागै अमरनो जों तिनि थांनाय साननै सानथाम सिगां खोनाखा चिनि पुष्पवन प्लेस आगे चिनि महाराजा वीरेंद्र किशोर मानिक 1917 न जे ताङै कलांमानि तंजागनाय बनो सबायै ताबक 5 स्टार होटेल खुलकनानै जे ओंगै तंमानि बनो टोटली जों कन्डेम खायो बेलायखे सेलेंगो 5 स्टार होटेल बादैले 10 स्टार 12 स्टार 20 स्टार फानो खुलक तंदि फियाबा अ चिनि बुबाग्रानि हुकुमनो सबायै अर तांनानिसो 0 स्टार फानो जों अ जागारया हायाखे जत त्रिपुरा सभा जानाय जत कुंथाय बारा बासानाय हानि बागै अ ससियेल मिडिया ते आं किसिसा ककसारनानि मुसुगो
जों ताबक अमा पैलाया गोबां माने अमा थाइके CPM सरकार 25 बोसोर तंलांफ्राव बाहायनो गोबां माने निनि स्टेबल ग्राउंड न स्वामी विवेकानंद मैदान निनि अजयन्त पैलेस न स्टेट म्यूजियम ते हाथाय कतर न बरमुरा दैसारांसां न थालसरा निनि थाइप्लो हाथाय न सालतासरा खलाय गोबां माने सिनि हुकुम मुकुम न सलायमानि बुमों बनो टोटली स्टप मा खायनाय हानि बागै अ सोशल मीडिया ते आं कक सरनानि मुसुगो तंमंनो अ होटेल खायनानि न 5 स्टार होटेल खुलांनानि न बन्द खायंका जत तिप्रासा जों सायावै अगबक साखलायै जों अनसन थाङै आसगनाय अम जत तिप्रासा रेडी दङो हानि बागै अ स्टेट गभर्नमेंट अ जिनि अरनि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक शाह जिनो जों अमननो कयो सोशल मीडिया ते अमनो टोटली बन्द खायदि अफ खायदि हाया केसिनि तिप्रासा रक तै बासनाय तै जतन खा थानसाङै बासनाय हानि बागै जों सिनि 5 स्टार होटेल खुलंनानि न जत तिप्रासा जों बासावै जतनो खाबाक साखलायै थान साखलायै जों कक मापि लायनाय कक मा कासुलायनाय हानि बागै जों जतनो अ सोशल मीडिया ते कसारनानि मुसुगो जों फायदि थानसाङै सिनि बुसकांनि थिनांनि सिनि तिप्रासारनि हुकुम मुकुमनो बाहायके नारगनाय बनो कक कसारनि आनि किसिसा कक सामानि नारनो थाखा हम्बा